हाय लोगोफोर गुड मर्निं नै जोंहा मैगं सायनो नागिरदों नानिजों आंजों बे साइडआव मानो नै मैगं सायनो नागिरदों जोंहा बिमा फिसा ओंखाम ओंख्रि संसैलाय ने नानि नों सबाय बिमाखौ जागोन ना जाया मा नै नोंथांमोनखौ मैगं सायनायनिफ्रायनो बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर ओमफ्राय भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै नै जों दा मैगं सायदों आरो सबाय बिमा जानो नागिरदों सबाय बिमा फ्राय ओमफ्रायो अमा बेदर फ्राय ओमफ्राय बहल ओंख्रि संनो नागिरदों आरो नै दासो मैगं सायहांदों नै जों सबाय बिमाखौ सायग्रोबाय आरो ओमफ्रायो नोंथांमोननो दिनैहाय एसे संनाय खावनायखौ दिन्थिलांनोसै ओमफ्राय आंनि चेनेलाव दिनैसो सोरबा गोदानै नायसनदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो लाइक कमेन्ट होलांदो आरो सनाफोर ओमफ्राय नै जोङो दा नोंथांमोनखौ मैगं सायनायनिफ्रायनो बयखौबो गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर नै अखाबो हादों नै अखा हागासिनो स्राव स्राव हागासिनो दिनै जोंहा नानिजों जों मैगं सायदों सबाय बिमा बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो जों मैगं सायबाय थानोसै बेगरा रानायखाय गोसोम गोसोम जि साइस सायखांजोब्बाय आरो लोगोफोर संगासिनो संसै लोगोफोर जोंहा दिनैहाय बहल ओमफ्राय नै अमा बेदर जानोसै अमा बेदरखौ दासो बाजारनिफ्राय लाबोदों नै रुख'थ'वाखैनो आं मैगंखौ रेडि खालामनानै दोनखादों आरो बेदर सौफैनि सिगां नै बेदरा अमा बेदर मेजेम एसे मोदोम एसे आरो मोजाङानो बेदरा गाज्रि नङा दिनै बेखौनो संनोसै आरो सनाफोर आङो दा अमा बेदरखौ रुबाय सनाफोर आं दा अमा बेदरखौ रुखानानै स्र' सुनानै लाबाय नै बहलाबो दहायनो हाखांखाबाय दिनैनि खाजाया बेनो जासिगोन आरो लोगोफोर अमा बेदर ओमफ्राय बहल नै सनाफोर मैगंखौ सायनानै लाखांजोब्बाय संगासिनो संसै नै सारायखौबो जानानै लाखाबाय आरो नै संगासिनो संसै नायलांबाय थादो सनाफोर अखा हानायखाय एसे खोमसि जाबाय आरो नै लाइटसो होबाय आङो नै आंना साराया दुंबाय लोगोफोर सबाय बिमाखौबो जब्ब' नै बेगरा गोसोम गोसोम जि फिसा राजोब्बाय नै बायनायखौबो गोदान मोनो मा बागुरुम्बा जालायखो नोंहालाय माइनाव नै ओरैजाय ओंखाम संग्राया सासेया मोसागासिनो बागुरुम्बा गोसोमसो जालांगोन नामासै लोगोफोर एसे सम बेरे खालामखादों आयरन र'मा नै नानियाबो संगासिनो ओरैबायदि ओंखाम ओंख्रि संनो मोजां मोनो आरो नै सबाय बिमा थाइसे आलु दरसे होनानै संबाय गावहाबो नै अखानायखाय जा खोमसि नुबाय न'खौ लोगोफोर नै बिनानावबो बामगासिनो ओंखामबो संगासिनो नानिया सबाय बिमाया मोनहां जाबाय नै लोगोफोर बहलजों नाथुर संबाय नै गोथावनो बहल नाथुर ओमफ्राय नै अमा बेदर फ्राय गोथाव संगासिनो लोगोफोर बहल नाथुर
अमा बेदर दिनैनि ओंख्रियानो नै सनाफोर ओंखाम खुरबाय आंहा ओंखाम जानोसै बहल नाथुर अमा बेदर फ्राय सबाय बिमा फ्राय दिनैनि ओंख्रिया सनाफोर जानोसै आरो सानजौफुनि सनाफोर जानानै लाग्रोनोसैलाय नै लोगोफोर आंहा माइरं जावनोसैलाय नै ओंखाम ओंख्रि संखांबाय जाखांबाय ओमफ्राय नै दा माइरं जावनो बहनबाय आङो नै फेनजों साफा खालामग्रोनोसै गुन्दै जुजाइफोरखौ ओमफ्रायो दा सालिगोन दाख्लैनि आद्रासो लोगोफोर जुजाइ गारनानै दोनबाथाय एम्फौ जायो नालाय नै जुजाइनो दोनदों आरो गुन्दैयैनो दोनदों आङो गुन्दै गारनानै दोनबाथाय साफा खालामनानै दोनबाथाय एम्फौ लाद्रा लाद्रा जायो आरो ओंखायनो आङो बांद्राय बुरजा जावनानै दोना आरो बिदि बाल्थिंजों बाल्थिंब्रै बाल्थिंथामल' जावो दिनै बाल्थिंनै जागोन खोमा बियो दा जावनोसै लोगो दा साफा खालामसै लोगोफोर साफा खालामग्रोनानै लाजोबनोसै ओमफ्राय दा सालिनोसै नै लोगोफोर माइरं जावनोसैलाय आंहा फेनजों साफा खालामखांजोब्बाय आरो जुजाइ गुन्दैखौ ओमफ्राय आं दा नै सालिथ'नोसै आरो नै सनाफोर सालोंसै जोंहा माइरं जावनाया गुसु मोनबाय आरो हायाव गाखोबाय थानाया अखाबो हादों नालाय ओमफ्राय नै लादुजों साहा लोंनोसै सनाफोर नै लादुजों साहा दुंबो दुंबो थालांबाय लोगोफोर माइरं जावनाया गोजांबायहाय अखानायखाय जावखांबाय आरो नै लाल साहा लाल साहा सोमखांबाय गाइखेर साहा गोमो लोंबाय आं मोननैल' जादों लादुखौ नै ओरैजाय मैयासो फुदुंना होफैदों आंनो जानो थानो बिबोनांफोर जानो बे गुसुखानाय प्लास्टारा आथिं गाहामनाया गुसु मोनबाय आरो अखानायखायनो अखानायखौ बेसे दिन्थिहरनोसै आं मार गोनां गाइखेरथार फागासिनो आरो नै गगा खोलाबज्रोसो मोनबाय फेनजों बार नागारग्रोनानै मानसिनाव नांना गुसुनो जोंनिखौ साफुनानै लाबोना बाबाया सिखुना फैबायथ'